खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो मोनाबिलिनि रादाबाव बरायहरबाय लोगोसे गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आङो सानसेनि माखासे गोनां खौरांफोर नोंथांमोना अन्नानै रादाबखौ जोबजासिम खोनासंलांदो। दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों आसाम पुलिसनि मोनसे गेदेर जाफुंसारनाय भैरबकुन्द आउटपस्टनि आइसि प्रशान्त गगैनि दैदेननाय हान्जाया उदालगुरि भैरबकुन्द रडनि गुमगावआव AS27AC 0307 मैगं रोगानाय गारिजों अरुणाचल रायजोनिफ्राय लाबोनाय 309 केजि गान्जा हमनो हादों होनना खौरां मोननाय जादों। UPPL राजखान्थि हान्जानि मटर साइकेल ट'रा सोलिगासिनो दङ। थिग बेबायदिनो बिटिआरनि लोब्बायै UPPLनि दैदेनगिरिफोरखौ काक्लाबारि बियाबनि सिङाव थानाय बाथाबारि गामिनि आबादारिफोरजों माइ आबाद फोथाराव माइ हाफायनायखौ नुनो मोननाय जादों। जाय सावगारिया समाजारि बिजोङाव गोबां गोसारदों। तामुलपुर जिल्ला बेंगिरिया खौरांगिरि मेल लादों जायनि गेजेरजों बिथाङा फोरमायथिदों गाबोन 5 नबेम्बराव डक्टर भुपेन हाजरिकानि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै तामुलपुराव मानुवे मानुहर बाबे मेथाइखौ गाबोन 3,000 फरायसाफोरा रोजाबगोन होननानै। बे खेबनिफ्राय थांखु जायोब्ला आयेननि साजा मोनसिगोन। 1 नबेम्बर 2025 निफ्राय थांखु दिहुनथाइफोरखौ होबथानाय गिबिसिन हादोरानो जादों मालदीव। खौरां मोननाय बायदिब्ला गोदान आयेननि गेजेरजों 2007 मायथाइनि 1 जानुवारियाव एबा बेनि उनाव जोनोम जानाय जायखिजाया सुबुंफोरखौ सिगारेट भेप आरो ई-सिगारेटजों लोगोसे थांखुजों दिहुनजानाय मुवाफोरखौ गावनि गासै जिउनि थाखाय नागारनो बिथोन होबाय। जुदि सोरबा सुबुङा सिगारेट सोबोब्ला एबा थांखु जायोब्ला बेखौ आयेन बेरेखा मानिनाय जागोन। मालदीव हादोराव गोदानै दाजानाय BPP राजखान्थि हान्जाया फैगौ 2026 मायथाइयाव बिसायख'थि गेलेया नाथाय जाय राजखान्थि हान्जाया बर' हारिनि जौगानाय खामानि मावनो रादाय होगोन बिथांमोनखौ हेफाजाब खालामगोन होनना बिक्रम रामसियारि मिरु लाइमोन BPPनि आफादगिरिया फोरमायथिदों। मख'नो गोनांदि BTCनि बायजोआव BPP राजखान्थि दोलोखौ मानो दानो गोनां जाखो बेनि सोमोन्दै खौरांगिरिनि सिगाङाव खौसेथि बर' सुबुं गौथुम एबा UBPFनि आफादगिरि बाबु बर'आ माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। जोङो इउनाइटेड बड' पिपल फेडारेशन हिसाबै थांनाय 23 जुनाव जोङो माने दादोंमोन। दिनै फैयै बेयो 3 बोसोर आगान होबाय आरो 3 बोसोरनि जोङो दिनै धेमाजि जिल्लायाव नैथि खेबनि थाखाय जों कनभेनसनेल मिटिं मोनसे खुंबाय। बे मिटिङाव जोङो UBPF हिसाबै जों गोबां डेभेलप नुनो मोनदों। फार्स्ट फैजेननायाव जोङो बिब्दि लैहोर लैहोर मानसिफोरखौ जों माने दैदेनगिरि बिथांमोनखौ जों फैनाय नुवाखैमोन। नाथाय दिनैनि जा मेल इउनाइटेड बड' पिपल फेडारेशना धेमाजि जिल्लायाव अर्गानाइज खालामनाय जा मेल बे मेलाव जों नुनो मोनदों माने मोजां दैदेनगिरिफ्रा जोंजों बाहागो लाफैदों आरो बाहागो लानानै दिनैनि बे मेलनि एजेन्डाखौ हयथ' नोंथांमोना मिथिखागौ। जोंहा BKWEC एरियायाव फैबाय थानाय माने इलेक्सन जानो थांगासिनो दङ इलेक्सन। आচ্ছা बे इलेक्सनाव जोङो UBPF हिसाबै जोङो थोंजोङै बाहागो लानो हाया। मानो होनबा इउनाइटेड बड' पिपल फेडारेशना मोनसे नन पलिटिकेल आफाद। दा नन पलिटिकेल आफाद हिसाबै जोङो थोंजोङै बाहागो लानो हाया। बेखायनो जोङो जोंनि दैदेनगिरि मेलेमजिबि आरो बर'नि मोजां दैदेनगिरिफोरजों ज' सावरायनानै आरो इउनाइटेड बड' पिपल फेडारेशननि बोसोनगिरि बिथांमोनजोंबो सावरायनानै जों मोनसे डिसिसन लाबाय जे BKWECआ जिहेतु मोनसे स्पेसियेल काउन्सिल बर'फोरनि थाखायल' बे बर'फोरनि थामोनथा आरो बर'फोरनि सा सुबिदानि थाखाय बे मोननाय बे BKWECनि जा काउन्सिलनि जा इलेक्सन बे इलेक्सनाव खालि बर' मानसिफोराल' भट होनो मोनगोन। दस्रा जातिया बे माबायाव भट होनो मोना। मानो होनबा BKWECआ सेटेलाइट काउन्सिल। बेखायनो जोङो बर'निनो मोनसे BKWECनि थाखायल' जों बर'नि मोनसे पलिटिकेल हान्जा जों दानो थिक थाक खालामदोंमोन। बे पलिटिकेल हान्जानि मुङानो जाबाय BPP बर' पिपल्स पार्टी। बेयो अनलि फर BKWECनि इलेक्सननि थाखाय जों दाथारदों। बे BPPआ थांनाय जोङो माने 2025नि 4 सेप्तेम्बरावनो जों बेखौ सेन्ट्रेल कमिटिखौ दाफुंबाय। बिटिआर गोरोबथाखौ मावफुङा होननाय हाग्रामा महिलारि बिथांनिसिम राजु नार्जारि बिथाङा फिनजाथाय होदों। महिलारि कोन হয়? हाग्रामा महिलारि देबरगांव সমষ্টিৰ পাৰিষদ হয় MCLA। জানে না জানে আপোনালোকে? এজন MCLA
বিটিআর চুক্তি ইমপ্লিমেণ্ট হ'ব নহ'ব ক'লে কিবা পাৰ্থক্য হ'ব জানো, কিবা ডিফাৰেঞ্চ হ'ব? এই বহুত MCLA আছে, আমাৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াওতো MCLA হয় নে নহয়? MCLA হোৱাৰ পিছতে তেখেতে CM হয়। গতিকে এজন MCLA বা বিটিআৰৰ CM কোৱা নোকোৱাৰ দি ভাৰত চৰকাৰে যে বিটিআৰ চুক্তি ইমপ্লিমেণ্ট কৰিব নকৰিব এইটো কোনো কথা নহয়। BPFৰ কোনোবা সাংসদ আছে নেকি? এজনো সাংসদ নাই পাৰ্লিয়ামেণ্টত ক'বলৈ। আছে মোদী ডাঙৰীয়াক যাই পেলাই ক'বলৈ সাংসদ আছে, অমিত শ্বাহ ডাঙৰীয়াক ক'বলৈ সাংসদ আছে। আমাৰহে সাংসদ আছে দুইজন, ৰাজ্যসভাৰ সাংসদ আছে, লোকসভাৰ সাংসদ আছে আমাৰ UPPLৰ। ইলেকশ্যন হাৰিলেও বুলি আপোনালোকে যে এনেকেই যে কয় যে হাগ্ৰামাই এনেকেই তেনেকেই কিবা কিবি কয়, আপোনালোকে এইটো ৰাছিয়াৰ পাৰ্টি বুলি কৈ দিলে হাগ্ৰামাই। তেখেতে নিজেই টুপিত কি লিখি লৈছিল, মেক আমেৰিকা গ্ৰেট এগেইন। ডোনাল্ড ট্ৰাম্পৰ যে আমেৰিকাৰ ইলেকশ্যনত ব্যৱহাৰ কৰা শ্লোগান মেক আমেৰিকা গ্ৰেট এগেইন, এইটোতো BPFৰ কৰ্মীবিলাক টুপিত লিখি লৈছিল। হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া স্বয়ং টুপিত লিখি লৈছিল যে মেক আমেৰিকা গ্ৰেট এগেইন। তাৰমানে BPFে আমেৰিকাত জন্ম লোৱা পাৰ্টি হয়। गसाइगाव गयबारि गामिनि नुकुल बसुमतारिनि बिसि रुक्मनि ब्रह्मआ गोबाव समनिफ्रायनो गोमानानै दङ होनना खौरां मोननाय जादों। सोरबाफोर नुसनबायोब्ला जानबुं अनजिमा 8472845328 नाम्बाराव फोरमायहरनो खावलायहरदों दुखुथिया नखरा। आंनि मुङा नुकुल बसुमतारी, गसाइगाव गयबारि। जाथाया आंनि हिन्जावा न'आवहाय हाग्रा फुहैनो होननायखाय दोनहैब्रबदोंमोन आं अक्ट'बरनि 13 तारिखआव। बिनि उनाव अखानायै अक्ट'बरनि 14 तारिखआवहाय फैफिननो होननानै रेडि जाबायमोन। फंबाया खिथाहरदों आरो रेडि जाबाय होननानै। औ, आंनि हिन्जाव फंबाय, रुक्मनिनि फंबाया। ओमफ्राय फंबाया खोन्थाहरबाय आरो बिगुमैनो, आंनो, गुमै आब'आ रेडि जाबायमोन, देलायबायमोन, लांफैना मायो होननानै। ओमफ्राय बिब'आ रायलायहरबाय आरो फंबायनि मबाइलजोंहाय। औ, आंजों। आंखौ न'आव लांफैनांला, आं थांगासिनो दङ, नों अन्थाइ मारायावल' नेफैदो होनना। सफैयाखै, 1-1.5 घन्टासो नेबाय आङो, गैया सफैया मानसिया। नागिरदों, बिराद नागिरदों, दासिमबो मोनाखै। लादों, FIR होबाय। दा बेखौनो नागिरगासिनो दं। औ, आं मोनाखै, आंबो खबर लागासिनो। लाबाय। आं रायजो राजाफोरखौहाय गुरैयै खावलायहरो, जाहाथे आंनि हिन्जावखौ बहाबाफोर नुबाय बायदोंब्ला खोन्थाहरबानो जाबाय। मबाइल नाम्बारा 8472845328। बे नाम्बाराव कल खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय नुबाय बायदोंबा। आं आंनि हिन्जावखौ खावलायहरो, न'आव फैफिनदो,